हेलौ लोगोफोर, हायेननि खौरां इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। आं दिनै नोंथांमोननो बर'फोरनि दाहाखौ माबोरै बावनाय जायो बेनि सोमोन्दै दिन्थिनो थाखाय आखायाव लादो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो गोसो होनानै। आरो जायगाया जोबोर समायनाथार, जोंनि दैमा ओनसोलाव खालामनाय जादों। बे दाहाखौ माबोरै खालामनाय जायो नोंथांमोना नायलांदो। गोजोन्थों। आरो जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक आरो कमेन्ट होदो। थेंक इउ। लेट्स गो।
मा होनो इखो मा होनो आरो मावनाय दांना जानाय नांगोल जंगाल सोरगो आबाद मावना जाहैनांगोन एबा अफिस आदालतआव खालामहैनांगोन। नों लानाया मा इयो? आं लानाया बेयो जाबाय सोरगोआव थांनायनि सोरगोआव थांनायनि रामजाख्ला बे जाबाय राजानि दुखि नाता बेखौ आरो बे मोनब्रै खुन्थिया जाबाय हमना लायो सोरगोआव न' खादो आरो बेबायदि आरो दा बेवहाय बिथांनो जोङो बे दादैनो बिनि मावना दांनाय जानाय गथाय ना मासेया मानि ना मासेया जानाय होनाङा होमबा होनांगोन ओरैहाय आरो दा बेवहाय जोङो गुफुरा जाबाय हमना ला सोरगो आरो बे मोजां नायना गैला मोननाया आरो बे लाबनाय बिथांनि जोङो मावना जाग्रा बिथां अफिस आदालत खालामग्रा बेरायना बे जाबाय नांगोल जंगाल जेरै संसार जानायाव मै जंगालि नामा दांखुरा मै बोनाय नै दुलिबारि हाथर बुख्रुबनाय आरो सानसिखुरै ओंखाम जाहैनो ओंखाम जानाय दै लोंनो हानाय थारमाने घरिखौ मानो होदों बिथाङा अफिसियेल मानसि अफिसार मानसि टाइम नायनांगोन दै लोंनाय एसे लानाय जाबायना जाबाय दे नोंनिखौ मावबाय था दिनैनिफ्राय दादै हनेस्वर सनामुलिया नोंसोरनि रायजोआव ओइ आइफोर आफाफोर नोंसोरो नोंसोरनि होननानै अनसायदो बे आफा बोराइ बाथौ
निफ्राय फैनाय जायो जायबा जेरै दाउनि न'आव हाबोबा दाउखौ थाखायो बेखायनो बे अरजों बियो थानो हाया जोंनि थाखायनो अरखौ होनाय जायो अबा मनावनो दङ लाफानाया